তিনি বেলায় টংথमा সালखा 47 বছর রাজনীতি খেমেনি পরে आं 2021 एमडिसि उनका তিনি बुबाग्रानि थैफांबाय एबं बुबाग्रानि नाहारमंबाय आंनि लाइफआव फार्स्ट दिनै आं एडिसिनि इएम का बनि बागै आं वासुकनाय जों दिनै हास्टेनि बर' रक अनेक दिन परे माने 80 बছरनि परे जों एडिसि दखल खेखा बुबाग्रानि थै एबं अ साउन्डनो जों बुबाग्रानि बिसिंतwi जों दिनै लुकुरावनो बोसोग्रि मानो माया अब जों वासुकनाय जों ताब जेहेतु आसुखा अ आसुक माने बिसिंतwi जों बोसोर दिनै लुकुरावनो जों बोसोरतwi यक समारि मानो अब जों बोखाव नायनाय एबं बोसोरतwi जों खाय मानो अब जों चाइतनाय बुबाग्रानि थैफांबाय अबश्यक आर आं जतनो नायतनाय रनो खुलुमबायका जों तागलाय ताबुक दिनै सालो তিনি 18 तारिख मे मासनि 18 तारिखआव जों दिनै खरगताम दिनै बुबाग्रानि थैफांबाय जों इएमडि सपर्ट 12 समय नागा बनि बागै लोगो रंथानि आनि खुलुमयाफारो जों नायलायनाय ताबुक जों ते खरगताम हामन परे जों टोटेल 9 जन नोंसिनाय आगे 8 जन तंथाने ताव 9 जन इएम का अ 9 जन बिसिंग जों लोगो रंनो बोसोर साइज खायमाना अपन लोगो रंनो बागै बोसोर काम खायमाना अबश्यक जतन खुलुमबायका हामबाय।